खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ भारतनि जोलुर हानजानि आन्डार 19 नि गेलेगिरि मनबीर बसुमतारीखौ दिनै गाजा गोमजायै बरायदों। नेपालनि काठमान्डुआव खुंफुंजानाय साउथ एशियान फुटबल फेडारेशन 2023 जोलुर बादायलायनायाव पाकिस्तानखौ 3-0 गलाव फेजेननो हादों भारतनि आन्डार 19 जोलुर हानजाया। बिनिनो सासे राफोद गेलेगिरि मनबीर बसुमतारीखौ दिनै गावनि आंगो रैसुमगुरि गामिनि रायजो राजाफोरा गसाइगाव बास लाखिग्रा थावनियाव गाजा गोमजायै बरायदों। मनबीर बसुमतारीनि बेबादि भारतनि हानजा जानानै जोलुर बादायलायनायाव गोख्रों नाजाथाबनानै भारत हादरखौ देरहासार जाहोनायखौ लानानै गसाइगावनि गासैबो रायजो राजाफोरा गोजोननायजों दिनै बयबो गाजा गोमजायै बरायो। फिन सासे बर' हिन्जावसा गोमाना दं। क'क्राझार जिल्लानि 19 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाया गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि थानानि सिङाव थानाय सियालमारि गामिनि बिश्वजित नार्जारिनि बिसि अनसुलि नार्जारिया गोमानानै दं। बिनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला न'खरनि सोद्रोमाफोरनो 7637805255 नाम्बाराव कल खालामना खौरां हरनो थाखाय न'खरनि सोद्रोमाफोरा खावलायहरदों। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द ब्लकनि जरापुखुरि प्राइमारि BPF मैया गुबुन गुबुन हानजानि गासै सा 52 सुबुंफोरा BPF दोलोआव जयेन जाफैयो। बे हाबाफारियाव बारग' मन्त्रि रिहन दैमारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो दि प्रमद बर'नि मोनफ्रोमबो बाथ्रायानो नंखाय। टेट उथ्रिसारनायफोरखौ BTC सरकारा थिसननो गोसोआनो गैया। प्रमद बर'खौ रायजो राजाफोरा खुद्रिबाय, बेखौ रावबो होबथानो हानाय नंला। BLT नि गेदेर केसफोरखौ बोखारनो हादोंमोनब्ला NDFB निखौ मानो हाया होनना सोंथि खालामो। आरो UPPL हानजाया न'खर न'खर साख्रि होगोन होनना रायजोफोरनो खोथा होनाय बादि 3 बोसोराव सासेनोबो साख्रि होनो हायाखै। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होगोन होननायाबो होनो हायाखै। जायनि थाखाय रायजो राजाफोरा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ गोजोननाय गैला। बेनिखायनो रायजो राजाया फिन BPF खौ सरकाराव लाबोफिननो दिनैनि सानाव हेफाजाब होफैनायजों लोगोसे जयेन जाफैदों होनना बुंथियो। क'क्राझाराव थानाय हेलेना गायदे बसुमतारी GNM नार्सिं स्कुलाव आदिबासि हारिनि फरायसुलिफोरखौ गोरायुं रानत्स मोदाय गहाया नासयनायनि हेंथायै आदिबासि नार्सिं फरायसुलिफोरा गोख्रों अजद दैखांदों। फरायसुलिफोरा अजद दैखांनाय बादिब्ला गोरायुं रानत्स मोदाय गहाया फरायसुलिफोरखौ गाज्रि आखु बाहायदों आरो फरायसुलिफोरनिफ्राय गोबां रां लायो होनना। बे जाथायनि सायाव आदिबासि फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे BTRनि EM विल्सन हासदायाबो गोख्रों बिजाथाइ फोरमायदों। बे जाथायखौ गोख्रों नायबिजिरना हारिखौ लानानै नासयनाय गादबनाय जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों साजा होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों आदिबासि फरायसा आफादा। ओरैहाय BTRनि गाहाय प्रमद बर'आ बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय जागोन होनना बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।